हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। बे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ जोबजासिम नायनो नांगोन। लोगोफोर, नोंथांमोना नैबे थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनाय गोदान भिडिअखौ फुलै नायाखै, अब्ला बे भिडिअनि जोबनायाव नायनानै लानो हागोन। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन, बेनिखायनो नैबे भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै गालां। लोगोफोर, बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गोजोन हामग्लायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों निजोम हराव। बियो मोनसे गोदान मिउजिक भिडिअ'। नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ फुलै नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों बिजय नार्जारि आरो प्रियंका लाहारि। नैबे गोदान मिउजिक भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों आरो नैबे गोदान मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों उइनार बसुमतारी। नैबे भिडिअनि कनसेप्ट आरो डिरेक्सनानो जादों बिग्राय बसुमतारी। नोंथांमोना नैबे भिडिअखौ फुल नायनो थाखाय बिथांमोननि जेबि बड'उड इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायनानै लाहैनो हागोन। आरो दासिमहालागै बिथांमोननि बे इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, बिथांमोननि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। आरो आं बे भिडिअनि लिंकखौ नैबे भिडिअनि डेस्क्रिप्शनावबो होनानै दोनगोन। नोंथांमोना डेस्क्रिप्शनाव थांनानैबो बे गोदान मिउजिक भिडिअखौ नायनानै लाहैनो हागोन। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां। आंबो बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। आंनि गोदान गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ बयनिख्रुइबो सिगांसिन नायनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अलाव क्लिक खालामनानै लाखि। जेब्ला आं गोदान भिडिअनि आपल'ड होगोन, अब्ला नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांसिन नुगोन। लोगोफोर, नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लानानै फैफिनगोन। आंनि वाट्सएप ग्रुपआव दासिमहालागै जइन जायाखै, अब्ला आंनि वाट्सएप ग्रुपआव जइन जादो। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअआ बेखिनियानोसै। नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ थाबैनो लानानै फैफिननो नाजागोन।